थरायनाया दा नै बाजाराव थांनो ओंखारदो मायबा मा टपि ना मा होनदो गंगार टपि ना मा नांगोनो गाफ्रावगासिनो इखोनो थरायना हाय थरायना Sabialah, sabia. What is Torona? Torona. मा नांदों My name is Torina. This is my Torina. मानो जादिले This is my Torina Rani. Muhilari. सुक्रधरनि नामा Oh. Sorry as a guess. Torina Rani. Muhilari. सान्दुंआ देन्जार जादों खिन्थु होख्लायथारदोंलै माबादों सान्दुंसो मा जंदो बथलनि नोङो मानसिया जथ'बोथ' नङा निजासो दानो फारसेनिफ्राय जानो नागिरगोन हटेलाव हाबस्लाब मोनि जानाय जानानै जाखानांगोन थाव गरमाव एसे थान्दाबो लोंनांगोन ना लाजियाबो गरमानो बारदा जोंना नै थरायनाया गरमजोंनो हां थिफु थिफु जागासिनो लुङिसै लुङि गानलायबायानो लुङि गानाबा उपाय गैया लोगोफोर ओरैबायदि गरम ओमफ्राय बाजारनिफ्राय मा मा लाबोनाय मायो टपिया नै नाङांनिखौ बा गावानानैसो ये खाथ्रान दुसाव ओरैनो नारसोबावनांगौ रा ओरैहाय ओरैनो नारबा थरायनासो माइ हानायावसो गाननो लावखावदो माइ हानो गोनां जाबाय जोंना थरायनाया गायखांनानै मोनलायलांबाय ओइ मालाय मिथिं मानो दंदों नोङो माथो नों जाया र' थांना एसे अयनाय खालामनालै नों निजेनो जाया होननानै मोनसे लाबोनो होबाय आरो दामानो दांबावदो होमबानो मोनजाया नामा मोनजाया नामखौनो जायानो लाखाबायबा लाबो मिथिया जथ' बथल इदिबा लाबोगौमोनदां बेलेग रल दङ रल होनबायना मोननै हास'ना हरखादो दखानिया बिसि फिसाया अनलायना जाथों मा होननानै बिसि फिसाया अनलायना जानो हास'ना हरखादो दखानिया ओमफ्राय नों जाया होनथारदोंमोनलै आं जालायदों नोंनो हारसिं जानो होननानै आंनो बायना होलायबाय जयना थांबाय आरो अ इदिसो अमा बेदर रुसिगासिनो नै धनिया ओमफ्राय जोंना थरायनाया माखो बेलाहि राङा बिलाहि बिलाहि बुङो बेखौ जोंनिथिं बाक्सायाव टमेट' बाक्सा जोबसा मिथिया जिखिजाया जोंहा न'आव बिलाहि मा लाबखो टमाटर हालदै बेखौ मा होनगोनबा सबाय बे कुसु थास' बेदर खद जागोन जाया बिलाहिया बिलाहिजों अमा बेदर जानो बिराद गरम दिनैहाय जिलाजों ए बेथ' दासो माइरं सुदो हा जेन नों दांफायाखै नामा बाजाराव आंखौ बेफोरबायदि बक्स फैनो ए बेदरा एवबासो ए सारायखौल' बहायना दोनदो बेथ' मा जाबावगोन थैबायलै आंनि फालियावसो गोलैजोब्बाय मासै हा है दिनै उदै बेरखोनदां संनानै र' जासिजोबनाय बायदि एसे बारसुबानो गांगाथ' बाखौ नों एसे फुरनायो बारसुबा एसे फुरनायो बेरोनायो गांगाथ' बाखौ नोङो हो सोरबा होनहरलायगोन दा लुङि गानदोंनानै लज्जा गैया Today is Randini is husband mama ओरै जाखांसं थैखाबायलै एवसिला जोबदोलै सावजा जाफिननो हनावा मा मावदों नोङो इयाव मालायनि माबायाव टेस्टियाव आखाइ होबाय दा गाव संनायनि नाम लासिगोन आरो थै साला लांसारा ए दरसे गोलैनांगौ मोनबाय नोङो 100 थाखा फाइन दरसे गोलैनांगौबा
진짜 파스타 먹으면 I love you. 아스 송타르드 라스트 타임 피니싱 그 남라시나 아빠도 봐야겠네 또. 내가 스타팅 니 벌써 송도는 라스트 타임 어서 피니싱 랑세 이거 토레네 송들 레고 토레네 하에 토레나 메면 냈어 알로. 그 비마 사 시즈는 거 디니 인카마 뭐 베시가 방송 동카마 어? 그러네. 라이랑 왜 자, 하와이 nang 먹어 네 hai 그러든 봐 사기 그렇지 니 스틸니 시바우 좀 프나. 사긴 지나마 사기 딩바이 다그 해보도 dorni anu ayo udah ngolah suka baik deh sakin ay mari jayin ay deh 마 빨리 손도 손 그래 그래. 우리 못했네 이 많잖아. Tuy là xong rồi nữa cái nhìn này, ye, này lấy cả là rồi nằm mà, mau nữa nga ba mau nang à khác cả bây giờ khác làm gì hay mà bắt xong cái làm của nó bảo chính thức phải đi, ye sẽ đi chiều, nó mới cái chips nó mới xịt nữa mà, xong rồi mà ra cái mình ô sao vậy, ăn đuổi như sức bay đầu xong cái nào ra thì nào mà bảo ui đồ của khôi à ăn cái gì khác cái này hay là cái mà jiu ra không lắm mà bà dan ini dah siapa ni? Yang finishing olah pedum naik ke, asin jauh mas ni, deh, za, asin ni za, ngah za, ya kau ngah, sekarang tu, cái này ăn nữa sekarang tu, thôi cái này một cái mà một cái nó cái ni sakit ni orang, ayo, mas pikas masih, kau kaya. là đến next dây bên này là ăn bơ Mày Gülüm zbay Uğrum zi Sen de vakle hadli ba Gülüm dey mınam sılayın lay nalya Ang kanali di ex zero zubayin ba अच्छा Zang krujup Along ra Nam buk ba Dạ kada nga Sa bài hai sa bài Khởi lá thế này Lại Khawai Hara gulli Lại khai Bị mạ dạ Cái xế rắn nâng lẻ Hả Xin không bay là lập du mới được Ayo này lẻ Còn năm lộ Xế rồi Thôi xế lẻ Là gào Nàng thở gân Răng ấy Là xí ạ Taman đi chơi đây Album berada 누구나 알아나 정나 Mukbang 말라봐 뭐 장는 묵방 문칠라 배는 시간 Jinin mukbang 빛나는 방 하고 가요 문자가 뭐 이프라디 뭐 항나 레레 능앙이요 응? 앙비요 능요 우리 해 문자가 뭐 Nunda beda hasil mau nani Hak sila manamba 능아 함부로 뭐 강부시 위한 너나 맞다 렘바 가시 사건치 손 이 홈 지켜야 가르나고 이렇게 하람무라 오크랩 숲긴 의르도 하태게나 다칼서 타시로서 와 그거는 Putus tani barza beng na or 부
कौन है ये लोग बेफोरसो गारनो नाङा दरसेबो गारनो नाङा जागोन जागोन बेनो लोगोफोर जोङो सानैजों नायजाबलायनो नागिरदों आरोना दे सोर रावबो नायजाबलायनो हायो मोख्रेबनो मोना मोख्रेबनो हालायो ओमफ्राय आंना मेगना जि साखाबायानो बिदि होननाय लोगो लोगोनो दे 1 2 3 खाना लानो go Aduh, mokrep lang Gedan. Ba, nonsulah mak. Biam sebi kunci matu mobile nai, mana? Kamu gila aja be? Bela suli mana kamani? Hah? Ma kaman kan lo? Ye, mana itu le? Ada hospital tengah apa bay? Ngale. Kunci nai terus masih. Mobile nai kasih be. Ba.